Hello guys, what is up? Welcome back to my channel NihirBoroVlogs. Good morning guys. Angni partner इधर आ जाओ. Mr. David Bosumutari. Hi bolo. Tela hi ना. Hi. Ne नाम कंटा बरा. David Bosumutari. इस नंगों में आगे बोसों लाई. Please stand up. Where are you from? David Bosumutari. Where are you from, Mr. David Bosumutari? Obini. Obini nang. Chora Kursa. What does your father do? What does your father do? David. Hey, mana nungsni bapa ya, mama ur. Sakri Maul. Frai. What is your aim in life? Susun gun. Nangga derba maza kan deh kanda deh. Cycle. Cycle makar. Dia berapa muzang kanda? Doktor, engineer. Maza kan? Police. Policeman. Wah, very good mere bacche. Hey. Cik. Okay guys. तो बियो बिनि नामा जाहैबाय डेभिड बियो जोंनाव भारा थायो आरोना yes or no जोंनाव भारा थायोना नोङो ओमफ्राय आंनि पार्टनार आरोना यो होननांगौब्रा तो गाइस मोनसे खोथा आंना ना गुगल पिन फैबाय आरोना दाख्लैयो फैदों 12 तारिखआव आं माने नै गुगल $10 जाबाय आरोना माने एडसेन्सआव आंना एकाउन्टआ माने जेला एकाउन्टआ $10 जायो आरोना एलाबा बिसोर पिन हरो मोनसे 4 लेटार्सनि ओमफ्राय बे पिनखौ सोबासो नोंनि एकाउन्टआव माने एसे इनकाम फैयो आरोना स' आंना बियो फार्स्ट टाइम नङा माबा फैनाया मा होनोमोनलाय गुगल एडसेन्स फैनाया आंना आवगोल फैखांबायमोन आं 2018 निफ्रायनो खुलिदोंमोन नालाय चेनेलखौ ओमफ्राय बेयाव आंना एटलिस्ट $30 सो जाबायमोन आरोना बाट मा होनोमोनलाय ओमफ्राय बाट आंना एड्रेस होनाया माबा जादों आरोना मिस्टेक जादों एड्रेसा बेलेग कान्ट्रियावसो थाहैदों ओमफ्राय आं रिएप्लाइ खालामफिनदों आरोना 2020 आव ओमफ्राय जाबाय दा भिडिअफोर बानायलाबायगासिनो जायाबाबो थ' बेखौनो खोन्थानो सानदोंमोन आरोना नोंथांमोननो दिनै सोनो नागिरदों आङो माबाखौ पिनखौ ओमफ्राय जोंहा ब्रेकफास्ट खालामसै आरोना नैबे आसोलजों आंजों माने मैया रेस्टुरेन्टनिफ्राय जानो हायैखौ लानानै दिनै फुदुंबाय ओमफ्राय जानोसै आरोना क्या बोलते हैं बॉस तो बाय बाय एक बार बोल दो लाइक शेयर सब्सक्राइब बोल दो अरे बोलो दे लाइक शेयर सब्सक्राइब नोंखौ नुवाखै ब्रा गसंलाय प्लिज स्टैंड अप Like, share, subscribe. Like, share, subscribe. Adamra. Hey, लाजिबाय आंना फंबाया. Okay, bye bye. Bye bye दोनसै दे. Next video लोगो मोनगोन next episode आव. Yes, very good. दे आरो मोनसेबाव post. दे आरोबाव मोजां